हेल' गाइस जों दा फैदों जाहैबाय दैलामबारियाव नैबे बाब्राबनाय दाउखौहाय जोङो जासिगोन सावनायफोरखौ बिगुर खुनायफोरखौ नायलांबाय थादो लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामदो कमेन्ट खालामदो लाइक खालामदो लोगोफोर सोलो बिदिब्ला लोगोफोर फाइनालि जोङो दा बिगुर खुखांबाय नै लोगोफोर दायो गोदानोसै Rồi đến rồi. Ông bố đây đã. Ăn đấy. Đi bukan aku lebih nih. Kasih kelam apa ya, bibu kau? Kasih kelam nunggu orang aja ya. Kita cari sih. Naik लोगोफोर जानो लुबैदों नामा नोंसोरलाय नायदो वाव डेन्जार डेन्जारसो बिसोर बिदि लगायनायाव नै जानायखौबा नायदो बा खामानियावबा गैया सालाफ्रा जानायावबा नायदो खामानि नङाबा माथो दा फाग्ला जानायनि खामानिल'सो बियो जोंबायदि हाग्रा एवनांगौब्रा हाग्रा आरो नुवाखैब्ला चेनेलाव हाबनानै नायदो होनदो नुवाखैब्ला लोगोफोर आंनि बे चेनेलाव हाबनानै नायदो जोंनि हाग्रा एवनायखौ माबायदि एवो खर'आ हाबजालाबो सोथाब बांद्राय होनदां एसेबांनो जायो एसे गेसें खालाम जारखिनसो लगायनो हाग्रा मा टेनसन जारखिना लगायनालाय मोनसे हालथिंगासे जाबाय बुरजाया मोनो सासेनि जाजोबबाय खोमा बिबु बसखारबु औ जाखादोंलै ने जादों दा बसखारबु बाबु जाबाय ने बसखारबु बिबु जाबाय दा ini saja berapa kemana? Coba jaspla biar. Wih, ontel. Yummy. Menhang जाबाय नै guys. Kamu menaknya marah. Nah ini. Broiler. Ayo, anakku kamdengso. Udah saulay. Ayo, hang bisa. Yummy. Testing. Testing. Boria. Good. Boria. Yeah. Enda acing. Acing. Ada mual. Hah? Nemu bang nak hilang ni. बिसोरो सिगुन एन्दा सिगुन एन्दा फाथि एन्दा खाव
inda cow, inda hen, inda broiler, inda chicken, inda hamchi damchi. देखिए सिगुनफोरा कैसा जाबाय कर रहा है रानजोब्बाय ना गोदाखौ एसे एसे होजोबलै जाबाय दा जाबाय दा मोनाखै नै बे मोनाखै हा गोननो दा फंबाय दा जोबफ्रामबायानो नै मालाबानो बेनानो जोब्बायानो नै नैना जादो ओरै नंगौ फ्राना मोनाबिलि थाहैदो आं दा गाहरनानै हमखांहैदो नों बे निउ मोनाबिलि दानलां बे निउ मोनाबिलि निउ माने जाबावगोनसै आरोखि खनसेबाव थांलाबा जाखाना सोरबा दाबो होगासिनो दं नै Jauh deh, malah. Ada, jangan mau nih. Malah lupa. Baik. Sirah biar jagain bukan. Ada lele, kita tangan ya. Ya. Kapan? Bubas asal kundang. Sedap pula. Gila. Beखौ थाबोग्राफोरनो बावहरनोसै आरो सोर सिनाबो बेखौ थाबोग्राफोरनो बावहरनोसै नै बेवबो बेगे नैबे बुस्थु बने मोदोंआ नै बेखौ थाबोग्राफोरनो बावहरनोसै जाजोबबाय नै सिगुनफ्रा मासे दाउ जाबाय बिसोरो फरेनाफोर दुगैग्रा नै बिदि दुगैनो मोनो लोगोफोर ओमफ्राय इन्जय लानो गोसोब्ला फैनो हागोन जों एसे इन्जय लादोंमोन नालाय बाहाय बेखौहाय बै आं दानि बुंदोंमोन ना जोंनि जाल' फंबाय लोगो सासे बियो फैयाखिसै बैयो बै फुराना मोनाबिलियाव थाथोंसै आरो बेखौ हरनोसै दैजों नायदो लोगोफोर बेखौबो थाबोनायनो हरनोसै बियो बै जालुनो बे औ बिसोरो बै मोनाबिलि फुरानायावहाय नेनानै दङ आरोखि मोनाबिलि फुरानायाव थाथोंसै बिसोरनो हरनोसै दा फन खालामनोसै बिसोर हमखांसिगोन एसे गोसोफ्रा गोजोनथोंसै नै था जाहैदोलै जाहैदो फंबाय फन हरनोसै मिथिबाय ना दे लाबो फना लाबो खोन्थाहरनोसै हेल' जालु नोंसिनो हरबायलै जों हरबाय नोंसिनो मोनाबिलि फुरानायाव थादों नाजावनो रेडि मोननै हरबाय मोननै ओमफ्राय जुइस बावनांगौ नामा दे बेखौनो दा एसे हरनोसै जानायाव गांब्ला लोंनोहाय दैयाबो मोजां नङा नालाय दे हमखांदो रेडि था रेडि एसे गेजेर हाङाव था दे बिदिब्ला दे लोगोफोर खोन्थाहरखाबाय दा नाजावसिगोन लोगोफोर दे बिदिब्ला स' गाइस लोगोफोर एसेयावनो जानाय लोंनायफ्रा एसे दोनथ'नोसै खोथोम अननानै भिडिअखौ मोजां मोनथारदोंब्ला साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो जोसिना हो सालाखौ एसे मोनालाबो खालामना होदो दा रागजों बांसिनै खालामना होदो आरो गोसो गुदुङै नोंथांमोन दुंब्रुद गोसोजों नङा खिन्थु एसे गुदुं जानानै हामजायाब्लाबो चल' गाइस फैगोन नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनजों मोजाङै लोगो मोनलायनायफोरबायदि नोंथांमोना
लाइक खालाम शेयर खालाम साबसक्राइब खालाम खनसे फिर बुंबानो जाबाय चलो बाय बाय ट्रा ट्रा गुड बाय